खुलुमबाय बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ माने सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो बोरै ड्राइभिं लाइसेन्सनि स्टेटासखौ नायो। जायफ्रा एप्लाइ खालामदों नोंथांमोना जागोन ना जायाखै बेखौ माबोरै स्टेटास नायगोन आं नोंथांमोननो नैबेनि भिडिअ लाबोदों। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। नोंथांमोना बेफोरबायदिनो अनलाइननि माखासे भिडिअफोर मोननो हागोन। बिनिफ्राय गोबां मानसियानो साननो हागौ आंखौ एप्लाइनि भिडिअ मानो लाबोआखै होननानै। एप्लाइनि भिडिअखौ आं लाबोगोन। आङो दासान्दि सम मोनाखै। आङो साननैसो थानानै आङो एप्लाइनि भिडिअखौ लाबोबाय थासिगोन। जेब्ला आं एप्लाइनि भिडिअ लाबोगोन अब्ला आङो एप्लाइनिल' भिडिअ बांसिन होसिगोन। नोंथांमोना मोजां भिडिअ मोनबाय थानो हागोन आंनि नैबे गोदान आपडेट यूट्यूब चेनेलनि गेजेरजों। अब्ला नोंसोरो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगां लाइक होबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामनांला, भिडिअखौ जागायनोसै। नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना आंनि बे डिसक्रिप्शननि लिंकआव थुब्लाथाय बे पेजाव फैगोन। नोंथांमोना मोनगोन। आं नोंथांमोननो कपि खालामनानै नोंथांमोननो डिसक्रिप्शनाव होगोन। बिनिफ्राय नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्सखौ जायफ्रा एप्लाइ खालामदों नोंथांमोना स्टेटास नायनो थाखाय बेयाव दङ नै नायबानो जाबाय। ड्राइभिं लाइसेन्स नाम्बारखौ नोंथांमोना बेयाव होबानो जाबाय। नोंथांनि बे लियारनिं लाइसेन्स होबाबो जागोन। बिनिफ्राय बेयाव दङ नै डेट अफ बार्थखौ होदो नोंथांनिखौ। बिनिफ्राय नोंथांमोना खेबसेयाव थुदो। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव दङ नै खेबसा बक्सआव होदो। बिनिफ्राय चेक स्टेटासआव नोंथांमोना खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय नोंथांमोना माखासे नटफोरखौ बेयाव फरायनो हायो। नोंथांमोना फरायनो गोसोब्ला बेयाव गासैखौबो फरायनो हागोन। लिरनाय दङ नोंथांमोना फारसेनिफ्राय नायनो हागोन। बिनिफ्राय आङो ड्राइभिं लाइसेन्स, लियारनिं लाइसेन्स बेफोरखौ एप्लाइ खालामनायनि भिडिअफोर आं लाबोनो बिराद गोबां भिडिअ दङ। बिनिफ्राय आङो सम मोनाखै, गोबां बिजियाव थायो आङो। भिडिअखौ जेन थेनसो बानायनो हानाय बायदि जायो। नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय। उननि समफ्राव आङो लाबोगोन जेब्ला आङो सम मोनो। नोंथांमोना बेफोरबायदि नायबानो जाबाय ड्राइभिं लाइसेन्सनि स्टेटासखौ। बेयाव नोंथांमोना लाइसेन्स नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय नोंथांमोना डेट अफ बार्थखौ होदो। बिनिफ्राय नै बिदि खेबसा ओंखारगोन। नोंथांमोना बे खेबसा बक्सआव होदो। बिनिफ्राय चेक स्टेटासआव थुदो। अब्लानो गासैबो डिटेल्सफ्रा ओंखारजोबगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ मोननो थाखाय आंनि बे डिसक्रिप्शनाव थांदो। आं नोंथांमोननो बेखौ कपि खालामनानै होगोन। नोंथांमोना मोनगोन। आंनि बे डिसक्रिप्शनाव आं लिंकखौ होनानै दोनगोन। अब्लाना बेफोरबायदि पेज फैगोन। नोंथांमोना जायफ्रा दाबो ड्राइभिं लाइसेन्सनि स्टेटासखौ नायनो रोङाखै नोंथांमोना बेफोरबायदि चेक खालामनानै नायनो हागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना दासिमबो लाइक खालामाखैबा नोंथांमोना लाइक खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ बानायनो आंबो मोजां मोननाय बायदि।